बेरे फुंजानि फिसाजोजों आंजों दङ अर सायग्रा स्टुडिअ'आव। नै बे अरखौनो ना सायनाय बायदि सायदों। बुरिया लेमगासिनो साहा बिलाइ। नै बे हांसोनि गाइखेराव होनानै खालामगोन गाइखेरनि साहा। नै बेलाय जादों साहाजों लोगोसे लावदुम फिथा। फिसाजोआ हजों फरायगासिनो ब्लेंक पेपार। र' एसे देरबावबा फरायगोननो ABCD कक'। दे जोंहा लोंनोसैलै, नोंसोरबो लोंदो। सिखाराखैनो दां गावस्रा रुबिबारखाय। हे बावदोंसो आलासि जानो थांनि, गोजानाव नङा गामि खाथियावनो। थोंजोङै सौफैबायबो मामा मोनानि न'आव। नुवाखै हेमन्तनि बायदि खानाया सानस्लास्लालाय। बिनिखायनो दोनदों नामखौ मामा सानस्ला। बिनानाव फोरमायथि फैनायनि थाखाय नुवाखै गासिबो गेलेफादों। नोंखौ मबाइलावल' नुबाय थायो, दिनैसो नुबाय होनलायथारदों। सेख'लायदों बामनो। दासो सिखारनायखाय बादोंमोननो खेबजानो। ओइ जाला मेला खालामनाङालै नोङो। आंजों खारग'आ रावबो। सिखारग्रा सिखारग्रि खापसे मोनलोङाबा गोसोखौ मोजां मोनानो। है आंलाय साहानि खोथाखौसो बुंदोंना। नुबाय थोंजोङै होफैबाय। आया सिनिखौनो होनो बावदों होनना जा दोर दोर खारलांबाय। बिहावाबो मिनिबाय एन्जर बायदि हाथाय नुजालायनाय। लुबायबो बेखौनो लोंनांसिगोन बियार साननानै। लोंबायबो गोसो होसारनानै। बुरिया मिनिदों सिनि गैयै साहाखौनो लोंबाय होनना। उफाय गैया नायदो गावहाबो लोंनांबाय। बिहाव बिहामजो साखाथियाव थालायलायना लोंदों सिनि गैयाबाबो गोदै मोनलायथारदोंनो। आंहाबो लोंबाय जानुवारिनि खोथा सेरेब साननानै लोंलांबाय। दानिया ज' जाजाय दसे सायबाय अर। सोर सोर फुङाव अर सायो खोन्थाहरदो। हे गावसा सिखारानो दां थाब।